हेलो एवरीवान, खुलुमबाय गासैनिसिमबो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया। मा भिडिअ लाबोनो मा मानो बेफोरबायदि जाबाय थायो आरोना आङो। बेनिखायनो आं दिनै गोसोखांबाय मा दख'ना कालेक्सननि मोनसे भिडिअ लानानै होननानै। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। आंनावहाय माबायदि दख'ना दं, बेसेबां दामनि, मा कालारनि दं, गासिखौबो आं नोंथांमोननो देखायलांगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। चलो। आंनावहाय दायो बेखिनि दख'नाया दं आरोना लोगोफोर। बे गासिबो फास्रा गोनां गोजा। देखायलांनो आं। लोगोफोर, आंनावहाय बेखिनि दख'नाया दं आरोना फास्रा गोनां। बेफोर गासिबो फास्रा गोनां। बेखिनि दख'नाया आंनाव दं फास्रा गोनाङा, खालि बेखिनिल'सो। आं बेखिनिखौ देखायनो नाजागोन नोंथांमोननो। नैबेयो जाहैबाय पाटनि दख'ना। आं बेखेवनानै दिन्थिनो। जाहैबाय पाटनि दख'ना। अब्लाबो खारां खाथां नङा आरोना, लेसु गाननो बिराद मोजां बियो। ओमफ्राय फास्राखौहाय अबाव दोनखो आं नागिरनानै मोनस्लाबासै। ओमफ्राय नैबे पाटनि दख'ना आरोना लोगोफोर। जा मोजांखा बेबो। कालारखौ मोजां मोननानै लादों आरोना आङो। नैबे बे गोबां लायाखै। आं माने एसे आवगोलावनो बायदोंमोन आरोना। गोबां लायाखै बियो। 1800निल' बे दख'नाया। 18। नैबेयो बेनि फास्राया। दख'नाया नैबे फास्राया बेयो आरोना। माबायदि नुदों नोंथांमोना आंनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। नैबेयो कमला कालार आरोना। जा मोजां, बेबो कालारखौ मोजां नुनानैनो लादों आङो। गाननोबो बिराद मोजां, स्मुथ एकदमबारे ओरैबायदि मोजां आरोना गाननोबो। बेबो गोबांनि नङा, खालि 1900ल'सो लादोंमोन बेबो। फारावबो आगर दं जिं जिं, ओरैबायदि मोजां नै। आं बिराद मोजां नाङो बे दख'नाखौ गाननानै। नैबेनि फास्राया बेनो आरोना लोगोफोर। फास्रायाबो मोजाङानो। फारफोरनि आगराहाय एसे गिलिर टाइपनि आरोना, बिदिखौ लानानै मोजां नाङोना। बे मोनसेया गोमो आरोना लोगोफोर। फारफोरावहाय नैबायदि हाजो आगर दङ। गाननानै बिराद मोजां नाङो। बेबो स्मुथ लेजुजु आरोना लोगोफोर। गरम बोथोरफोरावहाय गाननानै जेराव मेराव थांजायो, माने गरम जाया आरोना बे जिया। ओरैबायदि मोजां। बेनि फास्राया नैबेनो एकदम सिम्पोल, एसेबां ओरै हेभि आगरफोराबो गेजेर गेजेरल'सो दङ। गाननानै मोजां नाङो आरोना लोगोफोर बेखौ। अनलि 900ल' लोगोफोर बे दख'नायाबो। नैबे जाहैबाय लफाय लोगोफोर। नन ब्रेन्डनिसो दे, ब्रेन्डनि नङा। आंनाव ब्रेन्डनि दख'ना गांसेबो गैया लोगोफोर। दाम खमनिब्लाबो आं दुर्गा पुजायावहाय गाननो होननानै लाजाबदोंमोन। अनलि 2100ल' लादों बेबो। बांसिनानो बायसावसोदों बेबायदि दख'नाखौ। बेनिफ्राय नैबे जाहैबाय पियाज कालारनि दख'ना आरोना। बेबो सिम्पोलानो, बांद्राय एसेबां ओरै आगर ब्रे ब्रे गैया। फारावहाय हाजो आगर दङ। नैबेहायबो ओरैबायदि मोजां नांदों, माने बेरदों आरोना आगरजों। बेखौबो गाननानै आं जोबोद मोजां नाङो। बेनि फास्राया नैबेयो लोगोफोर। फास्राखौबो आं ओरैबायदि मोजां मोनो आरोना। गाननानै बिराद मोजां नाङो। बेबो 1300ल'सो लादों लोगोफोर। गोबां नङा बेबो। बेखौबो आं जोंनि बागानपारा बाजारावनो लादों। आं बांसिनानो दख'नाफोरखौ बाजारावहाय बायो। जेखौ फसायो बेखौनो लाबोयो आरोना बाजारावहाय थाङोब्लाथाय। नैबे गांसेयाबो गोमोआनो। गाननानै बिराद मोजां नाङो आरोना बेखौबो। एकदम लेजुजु आरोना बियो। गाननानै मोजां नांनायनिखायनो गानै गानै कालार उरायलायलांबाय दख'नाया। फास्राखौ बेबायदि बांद्राय लानाय जाया, बेनिखायनो फास्रानि कालारा बांद्राय उरायाखै, दख'नानिया उरायबाय। नैबे आगरा बिराद मोजां आरोना। आं फास्राखौ बिराद मोजां मोनो, माने सिम्पोल साइज आरोना। नैबे गांसेया पाटनि आरोना। बारा मोजां मोना आं बेखौ। दख'नाखौ गाननानै मोजां नाङा आरोना। कालारखौ मोजां नुनानै लादोंमोन, बाट आं गाननोनो मोजां नाङा। खेबसेल' गानबाय आं बे दख'नाखौ। लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।